खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 17 जुलाइ 2025 बृहस्पति फरायखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन सुथुरखौबो दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन समाजावबो मान मोननो हागौ लाइमोनफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन समाजावबो मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां आयाबो दिनै बांनो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसिबो जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव गोजोननाय फैगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेरावबो अनलायनाया बांगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां
जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा, गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिया गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव जोबोर खुसि जागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन आरो गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागौ। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौबो मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांग्रा मोजां फिथाइ मोननोबो हागोन।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।